हाबा जानानै माबायदि मोनदों गोसोखौ? What's up everybody, welcome back to the channel. This is Taimu, a video creator. लोगोफोरजों दायो हाम्फिजों आंजों किसानपुर होननाय गामियाव जोंनि न'निफ्राय बारा गोजान जाया नालाय बेवहाय रिजुनि हाबा जानो थांनो ओंखारदों आरोना जोङो हाम्फिजों आंजों दायो फिसाजोखौ गालांगोन ओमफ्राय दा टाउनसिम ओरै हाबलांनानै गिफ्ट सिफ्ट लानानै थांसै जोङो आंना मेगना बारा थिग जायाखै माने मैया मोनानिफ्राय माबा सानाय जाबाय थादों आरोना नै फारसे ओंखायनो थांनो थाङा गोनो गोथो जाबाय थादोंमोन ओमफ्राय दा नै थांनोसै आरोना फाइनाली बाइकखौ स्टेन्डआव दोनबाय दा थांनोसै हाबाथिं ओमफ्राय नै गिफ्ट फिसा लानानै नेगासिनो आंखौ माहाद्रि लामाया बेयाव मोनफैबाय जों दा नै सिख्लाफोरखौ नायनानै लादो नोंथांमोना ओंखाम जाखांबाय मादैमोना? जाखांबाय थांसै दे नै मोनफैबाय मोजां जों दा सिंथिं थांगासिनो मा? सेंग्राफ्रा फुरा सिख्लाफोर जमगासिनो आरो बिसोरो सोर मोजां नङा नायगासिनो दं हा? सिंथिं थांबाय Wajib mobilnya dong lawan selai. Mosakai. Ya. Hah? Beda. Hah? हाबा जानानै माबायदि मोनदों गोसोखौ? आयौ मा? खिथाहरदोब्रा एसे अडियेन्सनो हा? लाखिजागोन लाजियो नामा होनलाय? नों बिसोरखौ साफायदों आं नोंखौ साफायगोनब्रा हा? नों बिसोरखौ साफायदों आं नोंखौ साफायगोन दे हेलौ दा हिन्जाव हौवा गोदाननि बिदाया नै लाग्रोबावाखै फंबायासो लाग्रोबाय होनदों नामा? हौवा गोदाननि बिदा बेयो मोनथ'वाखै बियो हिन्जावखौ दा ओंखाम जानो नागिरदों जों दा नै बिदाब्रा बियो बोरायबाय हिन्जाव फंबायासो लाग्रोदों दायो रिजुआ मा बेलाय? जायो जानोसै जों दा हा? मोनफैथ'वाखै नोंना? नोंना मा ओंख्रिया? मा होनो बियो? बेलाथि आसार बेलाथि थास' बिसं दालि जहल ओमफ्राय नैबे आंना अमा बेदर दालि जहल लाब्रा हौवा हिन्जाव गोदाना बेनो लांग्राफ्रा सन्जय माला लागोन नोंलाय? लादो थाब-थाबनो माथो बन्दसो मोजां खबरा? मोजां खबरा? मालाबा थांनांसिगोनलाय बिथिं हाजो गुदियाव दे जाबाय? जाखांबाय? दे क्रिस्टाल
Berada nोंसोरो थांसिगोन औ थांसै फिसाजो गारबोदों ना नोंलाय फिसाजोआ नोंस्रा अबे सिख्ला देरबायथ' ओइ थाथ'दो सेंग्राफोर नोंस्रा सिख्लाफोर नायनांगौ ना दा फिसाजो गारबोदों थांसै ज' थाथ'